न'खरनिखाय बिगुमैनिखाय जेबो बुंला नामा बाथ्रा होनना बुंदों दा आङो दिनै बे सोमोन्दोखौ लानानै बुंनो लुबैयो आरोखि दा दिनै आंथ' एखेबारे बिटिसि सुक्तिखौ मोजां होननानै बिटिआर सुक्तिया गाज्रिथार होननानै आंबो अनेकबार स्टेटमेन्ट होबाय थादों जों बुंबाय थादों दा बिसोरनि बेरेखा बुंनाय लोगो लोगोनो आंखौबो एखानो बै दिन जेलाव जोबना दोनदों आरोखि एखानो बै दिन जेलाव जोबना दोनदों दा बिदिब्ला आंनि बे सोमोन्दो गोनां मानसिया आंखौ जुदि सोमोन्दोआव मोजां सानदोंब्ला आंखौ जुदि मोजां माने मोननाय भाब जुदि दंब्ला सोमोन्दोआव जों जेल जानायखौ थारमाने जेबो गुरुत्व होआखिसै आरोखि माने बुंदों आंखौ बिदि आं बुंनायबो खोनादों डाइरेक्ट आंखौबो बुंदों जे मालायखौबो रायसोगारो नोङो बिरादनो एबसुखौबो बिराद रायो प्रमद बर'खौबो रायो बिटिआर सुक्तिनि एगेन्स्टबो बिराद बुंबाय नोङो आरो बिटिसि सुक्तिखौबो बिराद मोजां होननानै बाख्नायबाय नोङो दा दिनै बिटिसि सुक्ति खालामनानै लाबोग्रा आरो बिटिआर सुक्तिखौ गाज्रि होनग्रा खाम्फा बरगयारिया दिनै बिपिएफ पार्टि गारनानै इउपिपिएलआव जइन जाहैबाय बिनि सायाव नों मानो जेबो बुङाखै बे बाथ्राखौ अनेक मानसिया आंखौ बुंदों टेलिफनजोंबो बुंदों आरो जोंनि न'खरनि खुरमा गुस्थिफ्रा बुंदों नों माबा बुंगोन नामा बेफोरखौ दा बे खेथ्रआव आङो बुंनांगौ दङ मानो बुङा जानो फालाय बुंगोन आरो जोंथ' जोंनि न'खरनि खुरमा गुस्थि बाय बाहागि बेथ' देरसिन जानो हाया दिनै देरसिन माने देरसिना जाहैबाय जाथिनि इसु जाथिनि जेंना सबसे देरसिन दा जों जाथिनि जेंनानि थाखाय जोङो दिनै गावनि खुरमा गुस्थि सोमोन्दोखौ जोङो देरसिन सानना लानो नाङा बेखौ जों दोनथ'नानै जाथिनि इसुखौनो बांसिन गुरुत्व होनांगौ दिनै खाम्फा बरगयारिया इउपिपिएल हाबबाय बिनि बाथ्राखौबो आङो बुङाबालानो थानाय नङा बुंगोन आरोखि मानो बुङाबालानो थानो बुंनांगोन आरो बयबो बुंजानो लुबैदों आरो बुंनांगोन दायथ' दंखायो दा आंनि बुंनांगौ खार'ना बेबो मोनसे आं बुंलांसै दंबा आंनि बुंनांगौआ बेनो जागोन दा फार्स्टआव दा बिथां खाम्फा बरगयारिया जे बिटिसि सुक्ति खालामनानै लाबोग्रा 2003आव बिसोरनो बिटिसि सुक्ति खालामना लाबोदों आरो बिसोर बिटिसि सुक्ति खालामनानै बिपिएफ पार्टि दादों आरो बे बिपिएफ पार्टिनिफ्रायनो बिटिसिनि गोहोआव बिसोर फैदों आरो बिटिसिआव बियो बिपिएफ पार्टिनि माने सायख'नायाव डेपुटि चिफ जादों 17 बोसोर डेपुटि चिफ जादों ओमफ्राय लोगोसे हाग्रामा मन्दिरिया चिफ जादों दा बे खेथ्रआव चिफ डेपुटि चिफ बिसोर माने 17 बोसोर जाबाय जेब्ला खुंबाय जेब्ला बे समावथ' बिसोर खुनु फारागानो गैयामोन जेबो डिफारेन्स गैयामोन बिसोरो ज' मावलायदों ज' थालायदों आरो खामानिखौ मावाखै नङा मावदों रायजो राजाफ्रा नुदों दिनै बिसोरो बिटिसिआव फैजेननाय लोगो लोगोनो एकर्ड जानायनि उनाव बिसोर माने बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिसोर खालामजेनदों डिसि अफिस लाबोदों बिटिसिआव कर्ट कासारि फोजोबदों गासिबो बिटिसिआ गोम सालायदों एथ' मोजां बे मोनसे थिलेबलेब रायजो सोरजिनानै लाबाय बिसोरो मोजांनो दा बे खेथ्रआव ज' मावलायनायखौ जों नुदोंमोन खिन्थु हठात नैबे माबानिफ्राय जे गावस्रानाय जाबाय जेब्ला बिटिसिनि जायनाखि एमसिएलए इलेक्सन बे जेब्ला जेनबाय आरो बिनि उनाव माने एमपिनि माने जायखि माबा जाबायमोन बे इलेक्सन गेलेबाय बेवबो जेनबाय दा बिनि उनाव जे माने गावजों गाव भुल बुजाब जानाय बे माने जानो नाङामोन आरोखि मानो जानो फालाय नों 17 बोसोर बिसोर एथ' जुदि डिफारेन्स गैयाबा जुदि माने ज' खामानि मावदोंब्ला दिनै पावाराव गैयैयावसो गावजों गाव गाज्रि मोनलायनाय बेखौ रायजोफ्रा गाज्रि मोनदों आरोखि पावाराव थाब्लासो ज' थायो बिसोरो पावाराव गैयाब्ला माने माबा थाया ज' जानो रोङा गावजों गाव नांलायो बे बाथ्रा फैगोन आरोखि आरो थद्रुब चन्दननि केसआव बेनो चन्दनाबो एथ' मोजां थाबबाय मन्थ्रि जाबाय बे समाव हाग्रामा दक्ष नेता होनबाय हाग्रामाखौ बिरादनो जग्य नेता बेनो बिनि लिडारशिपआवनो अनेक खामानि मावदों बिनि माने एकमात्र लिडार होनबा बेनो होननानै बेखौ बाख्नाय बिसोर माने ज' मावलायलायबाय मन्थ्रि जाबाय खिन्थु बे जेब्ला मन्थ्रि गैला जेनबाय एमएलए जेनबाय नै बे लासैनो माने बिपिएफनिफ्राय हाग्रामाजों माने बेरेखा जानो आराम्भ खालामबाय आरोखि थारमाने मा पावार थाब्ला जों ज' जायो पावार गैयाब्ला माने गावस्रालायो बेबायदि बाथ्राखौ माने नुनो मोनो आरोखि बे जिनिसा जानो नाङामोन आरोखि दा बांसिनै जोंहा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे नैबे क्रुसियेल टाइम नैबे क्रिटिकेल टाइम पलिटिकेल स्टेबिलिटि जोंनाव गैयि जागासिनो दं दा इनस्टेबिलिटि इन पलिटिक्स इन बिटिडि एरिया दा बे जागासिनो दं दा खुनु स्टेबिलिटि गैया दिनै माने बिजेपि सरकारा नाख्रेबनानै सेस खालामनो नागिरनाय बे मोनसे थाबाय आरो गुबुन फारसेथिं दिनै माने बिपिएफ नेताफ्रा
जायफोर दङ बिसोर आन्दलन खालामनानै बै समाव बिलटिनि थाजानाय समाव संग्राम अस्त्रजों संग्राम खालामनानै गोबां सेक्रिफाइस खालामनायनि उनाव गोबां मानसि माने जिउ गोमानायनि उनाव मुंख्लं जानायनि उनाव बिटिसि मोनबाय। दा बे बिटिसिखौ जे दिनै स्क्रेप खालामनानै सेस खालामनांबाय, फोजोबनो नागिरबाय। दा बे फोजोबनो नागिरनाय समाव दिनै ज' गाबथालायनांगौमोन। बे मोनसे इनस्टेबिलिटि मोनसे पलिटिकेल सिटुएसनाव बिसोर ज' थानानैसो दिनै गाबथानांगौमोन। दा दिनै बिटिसिखौ बोरै लाखिनो, बेनि थाखाय ज'सो मावनांगौमोन। दा दिनै बिसोरो बिटिसिखौ लाखिनायनो ज' मावनो नागिरै दिनै बिसोरो दिनै गावस्रालायबाय। आरो गावस्रादों ओरैबायदि माने दुखुनांथाव जे गावसोरनो दाय होबाय जे बिटिआर सुक्तिया मोजां नङा, बिटिआर सुक्तिया बिराद गाज्रि, बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसि सुक्तिखौ सेस खालामसै, बे बाथ्राखौ गावसोर बुंदों। जोंबो बुंदों न' दाउट, जोंबो नंगौ खोथाखौ बुंदों आरो बिसोरबो नंगौ खोथाखौ बुंदों आरो जों नंगौ खोथाखौ जोंबो माने एकमत जायो। दा गावसोरनो बुंदों बिटिआर सुक्तिया मोजां नङा, बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिखौ सेस खालामसै, बे बाथ्राखौ बुंदों। आरो लोगोसे प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखिसै बे 5 बोसोराव, बे बाथ्राखौ बुंदों। आरो गुबुन फारसेथिं प्रमद बर'आ बिराद रायदों, मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ रायदों, हाग्रामा महिलारि चन्द्र ब्रह्ममोनखौ रायदों जे 17 बोसोर माने हाग्रामा महिलारि मोना जेबो मावाखै, खाम्फा बरगयारि मोनहा जेबो मावाखै, जौ जुवा जों दिन थांदों, लोंला जाला दिन थांदों, बिदि अनेक रायदों, बिसोरखौ गाज्रि खोथा बुंदों। दा दिनै बाथ्रा जेनेबा प्रश्नआ बेनो जाबाय, दिनै बे प्रमद बर'आ बोरैहाय मोजां जाखो? बाथ्रा बे आरोखि, प्रमद बर'आ बोरै मोजां जाखो? एथ' रायबाय प्रमद बर'आ नोंसोरखौ, प्रमद बर'आ गाज्रि खोथा बुंबाय बिरादनो, दिनै बे प्रमद बर'आ बोरै मोजां जाखो? आरो नोंसोरनो बिटिसि सुक्तिया बिराद मोजां, बिटिआर सुक्तिया बिराद गाज्रि होनना बुंबाय। दा बे बिटिआर सुक्ति गाज्रि होननानै बुंनाय मानसिया बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनो नागिरग्रा मानसिजों बोरै लोगो जाहैखो? बाथ्रा बे दिनै खोब साननो गोनां बाथ्रा जाबाय आरोखि। आरो दिनै बेल' नङा, माने मोननैसो उदाहरन, बे बिटिआर सुक्तिनि माखासे क्लजखौ माने खोब डेट्रिमेन्टेल होननानै हाइकर्टआवबो चेलेन्ज खालामनाय जादों, पिआइएल केस जादों। दा बे केस होग्रायाव चन्द्र ब्रह्म दङ, खाम्फा बरगयारि दङ, जोंबो दङ, जोंबो होदों। दा बे केस होनायनि जोंखौ एबसुआ बिराद फुथ्ला सावबाय, एखेबारे जुफ्ले खालामबाय जोंनि मुर्ति बानायनानै। दा मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांखौ सावदों, जुफ्ले खालामदों। दा दिनै एथ' खालामजानायनि उनावबो दिनै माबोरै बे माने गंग्लायहैनो हायो, बदाउन जानो हायो, बेसो दुखुनांथाव बाथ्रा आरोखि। बोरै जानो हायो बेलाय? आरो दिनै जोंखौबो एटलिस्ट जोंखौबो साननांगौमोन। दिनै दहाय आंखौ प्रश्न खालामदों, न'खरनिखाय बिगुमै होननायखाय जेबो बुंला नामा बाथ्रा होनना बुंदों। दा आङो दिनै बे सोमोन्दोखौ लानानै बुंनो लुबैयो आरोखि। दा दिनै आंथ' एखेबारे बिटिसि सुक्तिखौ मोजां होननानै बिटिआर सुक्तिया गाज्रिथार होननानै आंबो अनेकबार स्टेटमेन्ट होबाय थादों, जों बुंबाय थादों। दा बिसोरनि बेरेखा बुंनाय लोगो लोगोनो आंखौबो 91 दिन जेलाव जोबना दोनदों आरोखि, 91 दिन जेलाव जोबना दोनदों। दा बिदिब्ला आंनि बे सोमोन्दो गोनां मानसिया आंखौ जुदि सोमोन्दोआव मोजां सानदोंब्ला, आंखौ जुदि मोजां माने मोननाय भाब जुदि दंब्ला सोमोन्दोआव, जों जेल जानायखौ थारमाने जेबो गुरुत्व होआखिसै आरोखि। माने बे गावनि दायावसो जेल जादों होननाय जानोसै जे, दा बिसो जाहैबाय। आं दा बुंसै आरोखि। ओमफ्राय दा माने जोंहा खुनु दाम गैला, खुनु जोंनि माने जों माने माबा जादोंब्ला दायआ गावनिखा, बे दाय मावनायखौनो बे जेल जादों होनजानाय जाबाय बे आरोखि। ओमफ्राय आं बेयावनो बुंनो लुबैदों आरोखि, जे दिनै बे जे इउपिपिएलआव थांदों, इउपिपिएलआव जे जयेन जाहैबाय, बिनि खारनखौ आरोखि। दा बे मानो थांखो बिनि खारनखौ फार्स्टआव बेखौ बुंगोन, गावनि बिदा फंबाय बाय बाहागि खुरमा गुस्थिखौ दुखु दाहायाव दोननानै, मेगनाव मोदै सग'नानै माने जाथियाव माने बुथारलायनाय लाबोनानै रायजो सासन खालामना दोंबा बे रायजोआव खुनु दिन सुख जाया, नोंबो सुख मोननाय नङा आरोखि। आं दिनै बे मानगोनां खाम्फा बरगयारि ओमफ्राय चन्द्र ब्रह्मखौ बुंदों आरोखि। बेखौनो भगबत गीतायाव बुंदों आरोखि, न स श्रेय अनुपच्छामे हत्या सजन भाबि न खांखे बिजयं कृष्ण न स रायजो सुखानिस, नों खुनु दिन सुख जाया आरो बे रायजोआव खुनु दिन सुख जाया। नों गावनि बिदा फंबाय बाय बाहागियाव बिदि दुखुआव दोननानै, बिदा फंबाय बाय बाहागि न'खरनि खुरमा गुस्थिनि जाथिनि साननायनि बेरेखा खालामोब्ला खुनु दिन सुख जाया। बे नों जेराव एखे बिटिआर सुक्तिया मोजां नंथारा मिथिखाबाय, प्रमद बर'आ मोजां मानसि नङा, बिसोरो थगायगासिनो सानफ्रामबो, बेखौ जेराव मिथिगासिनो दं। दिनै बोरै थांखो बिजोंलाय? दिनै एबसुनि नेता दिफेन बर'मोन बादि मानसि थगायसुला, एखेबारे बिसोर थगायसुलासिन रावबो गैया बर' जाथियाव। दा दिनै बिसोरजों बोरै माने बेयाव हान्थु बोरै फरायहैखो, बोरै थांखो, मानो थांखो? दा बे थांनाय खारना बेनो जे आङो जा मिथिदों बेखौ मिथिनायाव
जे जेब्ला एमपि इलेक्सन जेनो इलेक्सन जेननायनि उनाव बेहा गोबां रिन जादोंमोन होननानै आं बेखौ खोनादों आरोखि आं मिथिगौ आरोखि रिन जादों बेहा थाखा फैसा गैला थाखा फैसा रिन जालांबाय दा बे जेब्लानाखि बिदि जालायनानै बोराबनानै थालायलाय जायो बे बोराबनायाव हयथ' हाग्रामाया माबा मोनसे खोथा बुंदोंमोन बेखौ दा बिनि सायाव बे बोराबनानै थादों दा थेवबो ज' जाफिनलायबायमोन बिसोरो ज' जाफिनलायबायमोन मिलायफिननांगौ ज' जानांगौ होननानै ज' जाफिनलायबाय ओमफ्राय बिनि जानाखि माबा फैसा खरस जानाय रिन जानाय एमपि इलेक्सनाव बेखौ हरफिनसै होननानै हाग्रामाबो बेखौ रेडि जाबायमोन आरो गावबो बेखौनो आसा खालामनानै दंमोन जोंना बिथां खाम्फा बरगयारिबो आसा खालामबायमोन जे फैसाखौल' हरफिनथोंसै बिदि मोनसे रिन सुख'बानो जासै बेबायदि मोनसे दंसैमोन आरोखि आरो बे बाथ्राया आंनि नंखाद्राय नङा ब्लकनि मानसिफ्रा गासैबो मिथिगौ गावनि माने चिरां दुवार्सनि ब्लकनि मानसिफोर गासैबो मिथिगौ फिन सिगाङावबो रायलायदों बिसोरजोंबो रायलायदों जे माने फैसा हरनो होनाया हराखिसै दाबो रिन सुख'नाय बाथ्रा दा दिनै बाथ्रा बेमोन आरोखि दा दिनै रिन सुख'नाय बाथ्राखौ जुदि माने हाग्रामा महिलारिया बुंदोंमोनब्ला नेयोमोन ना एसे टाइम दंमोन ना नेयोमोन ना बेनो जुदि गिदिर बाथ्रामोनब्ला आरो रायलायनायनि गेजेराव थिग खालामना लामोन बेखौ खालामाखिसै नैबे 15 तारिख फेब्रुवारियाव होनाय खोथामोन आं खोनानायाव आरोखि 15 तारिख फेब्रुवारियाव माने हाग्रामा महिलारिया बेनो रिन सुख'नो थाखाय फैसाखौ हरगोन आरो फैसायाबो फिसा फिसौ फैसा नङा गिदिर फैसा आरोखि खोनानायाव खोब गिदिर फैसा आरो खोनानायाव आंनि खुगाजों बेसेबां खोनानाय गिदिर एमाउन्ट हरनायनि बाथ्रा बुंदों आरोखि दा होनबाथ' मोजाङानोमोन आंथ' मोजां मोनदोंमोन होनबाथ' मिलायसिगोन जेब्ला मोजां जाबाय बेखौ जों सानदोंमोन खिन्थु बेथ' जायाखिसै खोब दुखुनांथाव दा बेखौ मा बुङो बे फैसा नाय थांदों होननानै दा बुंजानोसै दा ब्लकनि मानसियाथ' बेखौसो बुङो दा ब्लकनि मानसिया गावनि ब्लकनि मानसियानो बुङो फैसानि थाखाय थांदों होननानै थारमाने हाग्रामाया जेसेबां फैसा दादों बेखौ फसायाखिसै दा बांसिन फैसा मोननायखाय थांबाय बेबायदि मोनसे आल'सना दिनै जानो हाबाय आरोखि मानो बिदि बुंजानो फालाय जों दुखु मोनदों आरोखि आंथ' निजे बिराद दुखु मोनदों आरोखि आं बिराद मोजां मोनोमोन खाम्फा बरगयारिखौ गोरों मानसिबो बियो आरो बे गाइड खालामनांगौ दायथ' दंमोन बेहा नैबे क्रुसियेल टाइमाव बे गाबथारनांगौ खिन्थु गाबथारनो थाखाय दायथ' गैयाजासे बे खालामबायब्ला बेथ' बिराद अननाय जाबाय बेखौ सोर मोजां मोनो दालाय रावबोथ' मोजां मोननाय नङा आरो पार्टि सोलायग्रा मानसिखौ रावबो मोजां मोना गावनि पार्टिखौ मोजां खालाम फोसाब माबा दाय दस जादोंब्ला पार्टियाव पार्टियाव सावराय हायोमोन बिसोरो हाग्रामा महिलारिया मा दाय दं बुं ना खुला खुलि बुं मिथियाव सावरायनानै दायब्लाबो हाग्रामा महिलारियावबो बेहाबो दाय दंब्ला बिनि दायखौलाय मानो रायलाय मोना बिनि दायखौ बुंनांगोन ना होमब्लासो पार्टिया संशोधन जागोन मोजां जागोन दा बेखौ सावरायाखै बाहेराफोरसो गावसो खालामबाय माने दुरबल मानसिफ्रा बिदि खालामो होननाय बायदि जाबाय आरोखि दुरबल मानसिफ्रा माने थरख' खालामनो साहस खालामानो आरोखि साहस गैया साइड दानो आरोखि दा बे आरोखि दा बेखौनो जों जो थरनि खाता अ मुर्खाय होनना बुंदों आरोखि जाय थरख' खालामा बे मुर्ख ओरैनो आरोखि जो मा होनो ओमफ्राय जो थरनि खाता नै जो थरनि खाता अ घमन है बेखौनो घमन अहंकार आं बेजों मानो थरख' खालामफालाय बेबायदि मानसिलाय आं खालामा घमन बे घमननि मानसिया अहंकार मानसिया थरख' खालामा ओमफ्राय मोनसे बुंदों जो थरनि खाता अ मुर्खाय जाय थरख' खालामा बे मुर्ख मानसिया थरख' खालामा होनना बुंदों आरो मोनसे खोथा बुंदों जो थर खरनैखा नय साहसनि खोथा अ बे होनदों बे बान्दा आरोखि गुलाम ये गुलाम हाय होनदों जो थर खरनैखा साहसनि खोथा अ गुलाम हाय थर खालामो जायफ्रा साहस खालामा बे गुलाम दा बेनो जाबाय आरोखि दा बे थरख' साहस खालामाखिसै बे माने सिङाव माने आथिं हमनानैबाबो सोरनावबा थाहैगोन आरोखि बे गुलाम जोंनि आखला बिदि जागासिनो दा जोंनि नेताफोरना दा बे बाथ्रा बुंनाया आंनि बाथ्रा नङा बेखौ भगवान बुद्ध गौतम बुद्धआ बे बाथ्राखौ बुंदों आरोखि बे जोबथियाव मोनसे सोंथि सार खाम्फा आरो चन्द्रमोना बिपिएफ नागारनायाव बिपिएफआ दुरबल जाबाय होनना सानो नामा बेथ' माने पार्टिया सम सम बिदिनो अनेक पार्टियाव नुयो जों पार्टि लिडार सोलायनाय गारनाय थांनाय आरो बिनि खारनफोरखौ जों मिथियोबो बे आरोखि खिन्थु पार्टिया थैया आरोखि थायो आरोखि दा सोरबा थांगोन बा गोदान मानसि फैलायगोन आरो गोदान मानसिखौ लाखिनांगोन आरो दिनैनि दिनाव आं जा नुयो आरोखि दिनैनि दिनाव जे इउपिपिएलखौ खुनु सापर्ट होथाव पजिसनाव दा गैया आरोखि माने इउपिपिएलखौ सापर्ट होथाव पजिसन गैयैनि खारना जाहैबाय बिसोर रं मोनसे एकर्ड बिटिआर सुक्ति खालामना फैदों जाय बिटिआर सुक्तिजों बिटिसिआ सेस जागोन 6 शेड्युला दिनै सेस जागोन जोंहा मोनसे एम्पावारमेन्ट 6 शेड्युल एम्पावारमेन्ट जों मोनखाबाय बे 6 शेड्युला दिनै जोबदों बिटिआर सुक्तिजों आरो बे बिटिआर सुक्ति मावफुंग्रा इउपिपिएलजों जों रावबो लोगो लानो हाखाथारा जाया आरोखि
बिसोर सापर्ट होनो नाङा रावबो सोलाय नङा बे मोनसे निति आदर्श साननोब्ला जों खुनु रावबो बे पार्टिखौ सापर्ट खालामनाङा जों लोगो लानो नाङा आरो रायजो राजानो जुदि जों मोजां बुजायोब्ला बिटि सुक्तियाव मा दं बिटिआर सुक्तियाव मा दं बेखौ रायजोफ्रा मोजां बुजियोब्ला खुनु रावबो माने बर' फिसाया बिटिआर सुक्ति खालामग्रा बिटिआर सुक्तियाव मावफुंग्रा इउपिपिएलजों रावबो लोगो लानाय नङा आरोखि बाथ्रा बे दा खिन्थु मा जादों बेयाव दा नैबे माने बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैला बिसोर मावग्रा सापर्ट खालामनांला जाबाय दा खिन्थु हाग्रामा महिलारिमोना बिराद मोजां थानो नामा बिपिएफ पार्टिया बिराद मोजां थानो ना बे मोनसे प्रश्न फैयो बेखौ सापर्ट खालामनो दा जिनिसा बे सिटुवेसनाव ओरै जादों दा बे सिटुवेसनाव जोङो दा अल्टारनेटिभ इउपिपिएलनि अल्टारनेटिभ जोङो दा रावखौ नुहुराखिसैबो रावबो दा गैया दा गोदान पार्टिबो जों दानो हाया गोदान पार्टि बानायनानै जों खालामब्ला जों जाथिनि गेजेराव गुलाय गुजाय जागोन नांलाय खमलाय जागोन बारा जागोन गथिखे बे समाव जों मोनसे गोदान सिन्था खालामनानै पार्टि दालायनाय मानाय खालामनो हाया गथिखे नों जा पार्टि दं दा हाग्रामाया जितु डेमेजबो खालामाखै जेनेबा बिपिएफ पार्टिया 6 सिडिउलनि स्ट्राक्चारखौ डेमेज खालामाखै बिसोर नस्थ' खालामाखै जेब्ला किसु भुल जादोंब्लाबो बेखौ जुदि फोसाबलायनानै जुदि बेखौनो बिसास खालामनानै मावोब्ला जोंहा दाबो माने मोजां मोनसे जों माने बिटिसि खुंथाय जों मोननो हायो आं दा बेखौसो लुबैयो जे जोंनि रायजो राजाफ्रा बयबो ज' जाफिनलायनानै ज' थालायनानै बिपिएफआवनो फै आरो बिपिएफआ मोनसे संशोधन खालामनानै ला माबा मोनसे भुल दंब्ला बेखौ सुद्रायनानै ला बिनि गेजेरजों सोरखिलां जों बेखौसो लुबैयो आरो बिदि सोलियोब्ला बिपिएफ पार्टिया दुरबल जानायनि खुनु बाथ्रा गैया मानो इउपिपिएलखौ रावबो मोजां मोनखाथारला दा थेंक इउ सार